नै गाइस मोनजेनबाय खस्थ' खालामनायनि लागाव देन्जारखा नै बेबायदि आरो जायगाया बिराद मोजां आरो वाटारफल। हेल' गाइस नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायलायबाय। नै दिनै सफैलायबाय नै दैसायाव फैलायबाय माने बोरसि बोननो नागिरदों आरोना ओमफ्राय नाथुर हमनो फैदों नै खादा लाना फैखादों खादाजों डाइरेक्ट हखांगोन आरोना ओमफ्राय नाथुरखौ मोनबाथाय डाइरेक्ट थांसै आरोना जेराव ना बोनगोन जायगा इयाव। नायलांबाय थादो भिडिअखौ नाथुर गुरनायखौ एसे खोन्थानि आं नायलांबाय था। गाइस नै जायगायाव जोङो मोनफैबाय नैलाय बेबायदि जायगाया जोङो बेयावनो ना बोनबाय थायो आरोना नै अन्थाइ हाराव थाव दंजोबो नैबे अन्थायावनो मोनो आरोना नै नायनो हागोन नै ओमफ्राय जोङो बोरसि लाबोदों आरोना बोरसिजों जोङो बोनो आङो खोन्थानि र' बोरसिया बिदि आरोना नै बोरसि बे खायाखै आरोना दिरुं खायाखै बेयो ओमफ्राय जोङो दिरुं खानाय मोननै लाबोफादों नै दिरुं खाना दं आरोना इयाव ओमफ्राय जोङो नाथुरजों बोनगोन नालाय ओमफ्राय जोङो नाथुरबो लाबोखादों नैबे बाल्थिङाव दङ आङो खोन्थानि र' प्लास्टिकआवसो दं लखबनांगोन नै नाथुरा नै बेजों बोनगोन आरोना जोङो बोरसियाव सोसिगोन नाथुरखौ ओमफ्राय बोनसिगोन आरो आङो नाथुरखौ बोरसियाव सोनो र' नायबानो जाबाय माबायदि सोयो नायनोबा आङो बोरसिखौ लाबाय नै बिराद फिसालै नै बिदि आरोना बोरसिया ओमफ्राय बेयाव नाथुरखौ सोसिगोन आरोना बाल्थिङाव नाथुरखौ हाननो आं र' नै नाथुर आरोना इयो नाथुरखौ सोसिगोन इयाव बोरसियाव आरोना गोसो बायदि सोनो हायो नोङो माबायदि सोनो गोसो सोनो हागोन आंबो आंनि गोसो बायदि नाथुरखौ बोरसियाव नांथा होनसै आरोना जाबाय जानायनि उनाव नैबे बोरसिखौ बे सोखांबाय नालाय नाथुरखौ सोखांबाय ओमफ्राय नैबेखौ नैयाव हायथा होसिगोन आरोना गोफारखौ बेखौ बिदि थनो आरोना आखाइयाव थनना लासिगोन जेनेबा नाफ्रा बोयोबा लांनो हानाय नंला आरो आखाइनिफ्राय आखाइयाव मेरायना लाखाबाय नालाय नै आङो बेबायदि लाबाय आरोना नै बेबायदि होनानै लाबाय नै बेबायदि ओमफ्राय नै जायगाया बेनो आङो नै खोन्थाना होबाय नोंथांमोननो नै बेबायदि आरो जायगाया बिराद मोजां आरो वाटारफल थान्दा मोनलायखायो ओमफ्राय सिदाव जोबो खाथियाव थांबाथाय फाग्लासो आङो साथा लाबोखादों नै ओंखायनो साथा लानानैसो बोननांगोन आरोना आङो खनायाव बोनहैनि र' आङो नैबे खनासिम फैबाय नै अन्थाइबारिखा नै ना थाथावनानो बिदियाव खि ना थाया जायो फाग्ला फाग्ला नै बेबायदि आरोना जायगाफ्रा नै बेबायदि आरोना ओमफ्राय नैबेखौ नाथुरखौ माबा बोरसिखौ लानानै नैबे अन्थाइ खनाफ्राव होसिगोन आरोना नै बिदि सोहरबाय आरोना आङो ओमफ्राय नैबे अन्थाइ खनाफ्राव होसिगोन आरोना नै बिदि बिदि सोहरबाय आरोना आङो ओमफ्राय नैबेखौ नाथुरखौ लानानै नैबे अन्थाइ खनाफ्राव होसिगोन आरोना नै बिदि बिदि सोहरबाय आरोना आङो
नै खनायाव सोहरबाय दा दसे थानोसै अरोना अरा वाटारफल गोलैगासिनो दैया एसे फिसा जादों मोजांनो फार्स्ट टाइम आरो बेनो नै डेन्जार गिदिरखा आरो फुवासे जाहां जागोन आरो नै गाइस मोनजेनबाय खस्थ' खालामनायनि लागाव डेन्जारखा वाव सरखानसै नामा मारै सरगोन खस्थ' खालामनायनि मोनमारबाय आरो ना नै मासे डेन्जार गिदिरखा खिन्थु फुवासे जाहां जागोन आरो नै ओरैबायदि डेन्जारखा मोनमारबाय बुथारनोसै बुथारनानै माबायाव सोना लानोसै आरो ना बाल्थिङाव दा देखायबावगोन आं र' नै लागाव गोसोमनो मोनजेनबाय आरो ना ना मोननायनि खुसियानो आलदाखाना बोनबावनोसै र' मोनबावो खोमा मोननायाथ' मोननांगौ मोनखायो बोनबानो दाउ नायलांबाय था गाइस मोनबावनो हागौ लोगोफोर नै जोङो बेलेग जायगायाव सफैबाय दायो बे जों मोनबाय थानायनि खोलागालाव गाहायाव आरो ना आफांथिं नै कारभालाव आरो ना दलंआव नै बोनगासिनो बेबायदि खरं दं आरो ना नै बेफोरबायदि खना खनलायाव डेन्जार ना थायो आरो ना बेयाव जानला मोनला मोना होमबाबो जों दहाय फार्स्ट बोननाया बे जायगायाव जोङो बोनबाय थादों खिन्थु अरासै आरो ना फार्स्टआव जि मासे मोनबाय बे मासेयानो आरो ना उनाव मोनासै आं जायगाखौ एसे खोन्थाना होनि र' नै बायला बायलि हाखर सुखर गोजाखा बिदियावखि ना थाया जायो नै ना गुदुङा डेन्जारखा ना थायो डेन्जारनो जोङो दाबनै जायगायाव बोनहैबाय ओमफ्राय बेनि आफाङाव ओमफ्राय नैयाव जोङो फार्स्टआव बेयाव बोनबाय बेयाव बोननानै आरो नेक्स्टआव बेलेगाव थांबाय आरो बिनि उनाव नै जोङो बेयाव फैफिनबाय आरो ना बोनबाय थादोंमोन खिन्थु नाङाखै आरो ना जोङो 1 घन्टासो बोनबाय आरो ना नाखौ ओमफ्राय मासेयानो मासे आरो ना नैबे मासेयानो मासे आरो ना दहाय मोननायानो मोननाय तामाम गिदिरखा फुवासे जाहां जागोन आरो खिन्थु फुवासे नङा तामाम गिदिरखा ओमफ्रायथ' गाइस जोङो बोनबाय थादोंमोन होमबाबो मोनाखै आरो ना ओमफ्राय दाबो बोनबाय थादों नै जोङो ओमफ्राय मोनला आरो ना ओंखायनो भिडिअखौ दोनथ'नोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार लाइक कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होदो आरो ना स' थेंक इउ गाइस